जों मिथिया बे ससियेल मिडियानि बियो बिजेपिनि नङा बियो इउपिपिएलनि नङा बे एसजिपिनि नङा रावनिबो नङा बे ससियेल मिडियानिसो गतिके ससियेल मिडियायाथ' बाथ्रा बुंनो हायो नाथाय ससियेल मिडियाया डिसिसन होनो हाया दा नंखायनो सोरबाया बुंदों बेबायदि बुंना मोजां मोनदों बेबायदि जेबो इनफरमेसन गैया जेबो रिपर्ट गैया गतिके बिपिएफआथ' हाग्रामा महिलारि आगोलावनो बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन आयारामा फैबाबो पावाराव थाग्राजों थागोन गयारामा फैबाबो बे पावाराव थाग्राजों थागोन गतिके हाग्रामा महिलारिया नाजाखागोन बियो कंग्रेस फैबाबो थांगोन बिजेपि फैबाबो थांगोन गाबोन इउडिएफआ सरकार दाबाबो थांगोन आरो बिहा जेबो एजेन्डा गैया साननैसो सिगाङाव बुंबाय प्रमद बर'आ गुबुन हारिनो हगारजोबनानै होबाय साननैसो उनाव बुंलायबाय बियो जेसेबां माने एभेक्सन खालामगोन बिसोरनो आं न' लुनानै होगोन दा गतिके हाग्रामा महिलारिनि बबे खोथाखौ लानानै नोंथाङा खोथा बुंनो जों मिथिया बे ससियेल मिडियानि बियो बिजेपिनि नङा बियो इउपिपिएलनि नङा बे एसजिपिनि नङा रावनिबो नङा बे ससियेल मिडियानिसो गतिके ससियेल मिडियायाथ' बाथ्रा बुंनो हायो नाथाय ससियेल मिडियाया डिसिसन होनो हाया दा नंखायनो सोरबाया बुंदों बेबायदि बुंना मोजां मोनदों बेबायदि जेबो इनफरमेसन गैया जेबो रिपर्ट गैया गतिके बिपिएफआथ' हाग्रामा महिलारि आगोलावनो बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन आयारामा फैबाबो पावाराव थाग्राजों थागोन गयारामा फैबाबो बे पावाराव थाग्राजों थागोन गतिके हाग्रामा महिलारिया नाजाखागोन बियो कंग्रेस फैबाबो थांगोन बिजेपि फैबाबो थांगोन गाबोन इउडिएफआ सरकार दाबाबो थांगोन आरो बिहा जेबो एजेन्डा गैया साननैसो सिगाङाव बुंबाय प्रमद बर'आ गुबुन हारिनो हगारजोबनानै होबाय साननैसो उनाव बुंलायबाय बियो जेसेबां माने एभेक्सन खालामगोन बिसोरनो आं न' लुनानै होगोन दा गतिके हाग्रामा महिलारिनि बबे खोथाखौ लानानै नोंथाङा खोथा बुंनो এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰচি ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি ৯৯৯৯ নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক